गोख्रों हुमखि होदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मैयानि सानाव बे समाव बड'फा UN ब्रह्म डेनमार्क आरो बेनि अनगायैबो बड'फानि जि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोख्रों हुमखि होदों उदखारि सुबुंफोरखौ जाय बिथांमोना जाय दुथां सुबुंफोरा पहलगामाव 27 सुबुंखौ खास्रि बिस्रियै जिउ फोजोबदोंमोन बे जिउ फोजोबग्रा सुबुंफोरखौ गोख्रों हुमखि होदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गोख्रों हुमखि होनायजों बुंथिदों जे बे समाव जाय उदखारिफोर बे जाय उदखारि दुथांफोर बे दुथांफोरा खोनासंना ला बिथांमोनखौ बा बे दुथां सुबुंफोरखौ नायगिर फोजोबस्रांनाय जागोन आरो फिननाय होगोन होननानै बाथ्रा बुंदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गोख्रों रागा जोंनानै गोख्रों हुमखि होदों मैयानि जे हाबाफारि थामहिनबा बड'फानि जे मुसुखा आरो लामा बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गोख्रों हुमखि होदों जे जाय उदखारि सुबुंफोरा दाय गैयै 27 सुबुंखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबदोंमोन बे जिउ फोजोबग्रा सुबुंखौ नागारनाय जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों अमित शाह बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे दावहाया जोबना थाङाखै आरो फिननाय होनायनि जे बिबाङा बे समाव जोबनानै थाङाखै उदखारिफोरखौ भारतनि खना खनला थानाय बे हानिफ्राय बिसोरखौ नायगिर गासै जायगाफोरावबो नायगिर बे हानिफ्राय फोजोबस्रांगोन होननानै गोख्रों हुमखि होदों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंथिदों जे जाय उदखारिफोर बै उदखारिफोरा सांग्रां जा आरो बिसोरखौ बे दुथांफोरखौ हादरनि खना खनला जेरावखि थाया मानो बिसोरखौ फोजोबस्रांनाय जागोन आरो बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसो बे सरकार आरो बे नरेन्द्र मदिनि सरकारा बे समाव बेरेखा सुबुंफोर उदखारि सुबुंफोरखौ बे भारत हादरनि खना खनला मोनफ्रोमबो जायगाफोराव नायगिर हाजों गोरोबहोगोन होननानै गोख्रों हुमखि होदों बिथां अमित शाह बिथाङा गोख्रों हुमखि होदों उदखारि हानजा जाय सुबुंफोरा बे समाव पहलगामाव 27 दाय गैयै भारतारिफोरखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबदों बे जिउ फोजोबग्रा बिथांमोनखौ बा बे दुथां सुबुंफोरखौ नायगिर भारत हादरनिफ्राय खना खनला जाय जायगायावनो थायाथों मानो बिसोरखौ फिननाय होगोन आरो फोजोबस्रांगोन होननानै गोख्रों हुमखि होनायखौ बे समाव नुनो मोनदों। अभी कार्यक्रम की शुरुआत के पहले हमने पहलगांव में जो आतंकी भेंट चढ़े जिनका बलिदान हुआ वो हमारे प्यारे भाइयों बहनों को श्रद्धांजलि दी। मैं आज उन सभी आतंकी भेंट चढ़ने वाले हमारे नागरिकों को उनके परिवारजनों को कहना चाहता हूं, एक क्षति सिर्फ आपकी क्षति नहीं है, आपके जितना ही दर्द देश के हर नागरिक के दिल में है, हर नागरिक इतना ही दुख का अभिव्यक्ति करना चाहता है। और मैं आज पूरे देश की जनता को यह बताना चाहता हूं कि 90 के दशक से कश्मीर में जो आतंकवाद चला रहे हैं उनके खिलाफ हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जीरो टॉलरेंस का नीति हम मजबूती के साथ अपनी लड़ाई लड़े हैं और आज वो ये न समझ ले कि हमारे 27 नागरिकों का जान लेकर ये लड़ाई जीते हो। मैं सभी
आतंक फैलाने वालों को कहना चाहता हूं कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है। हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया जाएगा। नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में चाहे उत्तर पूर्व हो, चाहे वामपंथी उग्रवाद का क्षेत्र हो, चाहे कश्मीर पर पड़ी आतंकवाद की छाया हो, हर चीज का मजबूती के साथ हमने जवाब दिया है। और अगर कोई एक कायराना हमला कर कर ये समझता है कि हमारी बड़ी जीत है, तो एक बात मन से समझ लीजिए, ये नरेंद्र मोदी सरकार है, किसी को बख्शा नहीं जाएगा, किसी को बख्शा नहीं। इस देश की इंच इंच भूमि पर से आतंकवाद को मूल समेत उखाड़ने का हमारा संकल्प है और वो सिद्ध होकर रहेगा। और इस लड़ाई में न केवल 140 करोड़ भारतीय, पूरी दुनिया भारत के साथ खड़ी, लामबंद होकर सभी दुनिया के देश एक मुश्त होकर आतंकवाद के खिलाफ ये लड़ाई में भारत की जनता के साथ खड़े हैं। और मैं फिर से संकल्प दोहराना चाहता हूं, जब तक आतंकवाद समाप्त नहीं होगा, हमारी लड़ाई चालू रहेगी। और जिन लोगों ने एक कृत्य किया है, उसका उचित दंड उनको निश्चित रूप से दिया जाएगा।